मोनसे बिगियान भिडिअ'ल' ओंखारदों आरो माबा मोनसे गोथां गोथां होनदोंथाय गोदान ओंखारदों माने गोरै मा बुंना थायोमोन इयो नोंनि सेंग्रा सिख्लाफोरजों बहानि फैनो थाखाय मानसि बुथारजानायखौ खोरबाफोर दङबाबो मालाय गोथै खानाय माबा मोनसे गोथै खानाय माबा मोनसे गारना लानाय मा बुङो दाय मा मोनसे दायो বাবুর অ্যাক্সিডেন্ট হয়েছে আমি দৌড়ি যাই দেখা পাইছি বাবুর পৃথিবীর নাই এরপর মোর বাকি নয় ইয়াত আঘাত চিনছে বাবুর মানে কপি আছে না गोथै थायोबाबो मालाय गोथै खानाय माबा मोनसे रैखा खालामनाय मानो इदिखौ बिराद खस्थ' मोननाय बिनो बिदिनो मानसि बुजानाय बिमा बिफाफोरजों माबा मोनसे जायगा मा जायगा मोनदोंमोन मिथिबाय रायजोफोर बेदर दाउ बेदर आं बिराद गोथाव मोनदों जानानै बिराद गोथाव जादों आलासिनाव फैदोंमोन मानो आङो दा खांख'वाखै बेनो जायासै दोनदोलाय आगोथ' दोननायखौ थेमाय आं खामायनो हागौ मिथिबाय नायनो नै दाउ बेदर 5 किल'थार बेखौ जागौ मानसिफोरा बिराद गोथाव मोनगौमोन नायखाफोर दङ नोंगोना नोङा जाखो आङो बेयावनो बिराद बानायबायखायो आं मानसिफोरा बुंनो मोजां मोनगोन सिगाङाव रावखौ बाख्राखौ बुंबानो लानांगौ बेखौ जानला मोनला बेयावनो गथ' मोननायनि थाखाय बिराद गथ' मोननायनि थाखाय आं इन्दि बिराद बारा मोनाखै सिगाङावनो आं बिराद इउटुबखौ बिराद बानायबाय दङ आं नायग्राफोरजों मा दङ मिथिदों गोनो बुंदों सिख्लाफोरा बहानिफ्राय लोगो हमबाय थानो हानाया बिमा बिफाजों दामला होदों जानायखौ हामला होदों मिथिबाय फिसाजोखौ बिनानावनि थाखाय आरो मोजां मोननाया थिनहराखै आरो हौवाथाया नागिरबाय दङ होननानै होनदों बिमा बिफाया मिथिबाय फिसाजोखौ दिननि थाखाय भिडिअ'खौ बिराद नायदों होननानै बुंदों मिथिबाय मागाय होनदों मिथिबाय बेयावनो भिडिअ'खौ बिराद नायनो होदोंमोन मिथिदों आंखौनो मा बुंदों मिथिदों आंनि बाख्रा गोबां दं मिथिबाय आंनि जायगायाव खैनि थाखाय फैदों बे सिख्लाफोरखौ बहानि थाखाय मोजां मोननाया गोबांथा हौवाथा हिनजावथा गारनानै गोथै थुङोमोन लादोंबा बिमा बिफाया थिनहरनो हायाखै मिथिबाय बिमा बिफाया बिराद रागा जोंना दाफैबाय दं बे फिसाजोनि सिगाङाव नायना लायाबो মানে সৰুৰে পৰা আমি ডাঙৰ হ'লো ইয়াত বা আমি আগতেও শুনা পাইছিলোঁ অসম আন্দোলনতো আমাৰ ইয়াত आं बेलेगाव दं जायगायाव फैदों मिथिबाय आं फिसाजोजों नोंखौनो आङो बिमा बिफाया मा बुंदों मिथिदों नोङो फिसाजोखौ आगार हरानो मिथिबाय बे लोगोफोरजों हमबाय थानो हाया मिथिदों न'फोरनि थाखाय न'फोराव मा दं सिगाङाव न'फोरनि सिगांखौ भिडिअ'खौ बिराद नायदों होदोंमोन बुंदोंमोन नोंगोना नोङा जायगायाव नंगौ न'फोरनि सिगां थाखाय मोनबावबा लोगो मोनबावबा मोनबाय थाखाय आंखौ बुंगोन माने बेयावनो बावगारनाया माबा मोनसे जानो हागौ गामिनि हादरसा फरायनो गोथै गैयामोन माबा मोनसे बुंदों हा मोननाङा थैबाखिनि थाखाय फैबावगोन आरो भिडिअ'खौ फैबावगोन आरो नायदो दे आं मा बुंदों आगारनायखौ मा बुंदों मिथिदों नङा गोबांनि बाख्रा गोबां लानांगौ मिथिबाय भिडिअ'खौ मोजां मोननायनि सिगांखौ फोरबायदिमोन हो खोनासं आं बायदि नङा नोंखोरो सेंग्राफोरा बिराद बया मानसिसो मिथिबाय नोंखोरो सेंग्रा सिख्लाफोरजों लोगो हमाखैमोन माबायदि मोनदोंमोन आं बायदि नङा नोंखोरो मोजां नङा नोंखोरो फाग्ला बायदि मोनदोंमोन मिथिबाय गोबां दं